नमस्कार लोगोफोर बेलासिनि गोजोननायखौ नोंथांमोननि जासिहरनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों जे जोङो ससियेल मिडियायावहाय गोबां सुबुंफोरखौनो जोङो गोरोबलायनायनि खौसेथि जानायनि बाथ्राखौ जोङो खोनादों। नैबावहाय सोर सोर माबायदि बिबुंथि लाखिदों नोंथांमोनहा खोनासंनानै नायदो। जोङो बयबो खौसेथि जानायखौ लुबैयो। बे अलखद समावहाय जोङो खौसेथि जायोब्ला जोङो आसामावनो जुदि 15-16थासो गासै सिटफोरखौ जोङो लानो हायोब्ला आरो बिटिसिआव जोङो गासैबो जोंनियानो गासैबो जुदि खौसेथि जानानै गासैबो सिटखौ लानो हाजोबोब्ला जोंनि बर' हारियावनो जौगानाय आरो जोंनि जे नांनानै मोननाय बेखौ जोङो गोसो बायदि जोङो रानलायनानै मोजां खामानिखौ मावनो हागोन, खौसेथि लाबोनो हागोन। जोङो एथ' खस्थ' मावनानै बा नांनानै मोनबोनाय 5000निबो बारा थै गारनानै मोननाय जोङो गावजों गाव नांलायनानै गुबुन फारसे सिट मोनलांनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो लस खालामनानै लानायखौ जोङो नुनो मोन्दों। रायजो राजाफोर, आं नोंथांमोननि गेजेरावहाय आंनि तरफनिफ्राय बेखौनो आङो फोरमायनो सानदों। जाय सुबुंफ्रा नाखि जाय पार्टियानो जा, इउपिपिएल हान्जायानो जा आरो बिपिएफ हान्जायानो जा, जेखि हान्जायानो जा, खौसेथि जानायाव रायलायनायाव जाय पार्टिया फासयो, रायजो राजाफोर बेबायदि पार्टिखौहाय जोंनि गामिफोराव जोंनि लकालिटिफ्रावहाय जोङो हाबहोनो नाङा होननानैबो आङो सानो। रायजो राजाफोर, जाय सुबुंफ्रा जाय पार्टियानाखि खौसेथिखौ हास्थाया, जोङो रायजो राजाफोर दानो जोङो नुनो मोन्दों। जोङो स्टाडि खालामनानै नायोब्ला जों नुनो मोनगोन सिट रानलायनायनि गेजेरजोंहाय बिथांमोनहा गोरोबनो हानाय नङा नामा बेखौ जोङो नुहुरो। बेबायदिनो गुबुन पार्टिया गुबुन बांसिन लुबैनाय आरो गुबुन पार्टिया गावखौ साबसिन हास्थायनायनि गेजेरजोंहाय बांसिन लुबैनाय, बेबायदि जायोब्ला माब्लाबाबो बिथांमोननि गेजेराव बा जोंनि बर'नि गेजेरावहाय माबाया खौसेथिया फैनाय नङा होननानै आङो सानो। गोबांथार बेबायदिनो दैदेनगिरिफ्रा अपोनेन्ट होलायगोन, सोरबाया जिरायनानै थानांगोन। बे जाहोननि थाखायनो बबेबा पार्टिया जुदि खौसेथि जानायाव अबजेक्सन होयोब्ला जोंनि बर' रायजो राजाफ्रा गामियाव हाबहोनो नाङा आरो बिथांमोननो जेखि पार्टि जाया मानो भट होनाङा होननानै आङो सानो। आरो जोंनि हारिया बे अलखद समावहाय खौसेथि जानांगौ होननानै आङो सानो। रायजो राजाफोर, नैबे मानगोनां गेदेमा बिथांमोनहा मा मा अपोनेन्ट होदों नोंथांमोनहा खोनासंनानै नायलांदो आरो कमेन्ट खालामहरनो दाबाव। दाखालि उदांस्रि सानाव गावनि फेसबुक पेजाव मोनसे फोसावदों जे बिटिसिनि रिजनेल पलिटिकेल पार्टिफ्रा आरो मोनसे समाव संग्राम खालामनाय लिडारफ्रा ज' फैनो नांगौ होननानै। दा ओंखायनो बे बिथांनि लिरनायखौ आङो पार्सनेलि कास्टम बसुमतारी जानानै मोजां मोनदों। गुबुन दोलोजों ज' जाना सरकार सालायदों, बेखौ बिथांमोनहा नागारोब्लानो आरो थाबनो फ्रेश इलेक्सन जागोन। मोननै जिहेतु जोंहा रिजनेल पलिटिकेल पार्टि दङ, बियो 50-50 समस्तिखौ रानलायनानै गेलेनो हायो। रायजो राजाफ्राथ' बयबो ज' जानायनि खोथाखौ सिन्था खालामो, बिथांमोननि थाखाय ज' जानायखौनो मोजां मोनो। खिन्थु प्रेक्टिकेल पलिटिकेल फिल्डआव जोङो बेखौ बेसेबांखिनि मावफुंनो हायो बेसो गिदिर बाथ्राया। स' दिनैनि दिनाव पार्सनेलि जुदि आंबो बुङोब्ला जोङो खौसे जानानै खामानि मावनो नांगौ। खिन्थु पलिटिकेल लेभेलाव बेखिनि खोथाखौ बुंनो थाङोब्लाथाय एसे दद थाहैयो, आं बेखौ सानो आरोखि। खिन्थु बेक्तिगत हिसाबै जोंबो बयबो खौसे जानानै खामानि मावनायखौ लुबैयो। बिजेपि आरो इउपिपिएलनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो साननैसो सिगां बिटिसिनि बिसायख'थियाव जों आलादा रोखोमै गेलेनायनि एमआ दिनै गावनि हेड, गावनि जाय बस, गावनि माने गाहाय बिथांखौनो बिथाङा फंनैसो बाथ्रा बुंबाय। पार्टिनि मानसिफ्रा आलादा रोखोमै सावरायदों, बे सिङाव माबा मोनसे जानानै दङ। बिसायख'थिया खाथि खाथि सौफैयोब्ला बयबो राजखान्थि हान्जाया गावबागाव हान्जानि जिथु स्ट्रेटेजि, बे स्ट्रेटेजिनि सायाव खोथा बुङो। थ' बेबायदिनो बिजेपि हान्जायाबो गावसोरनि खोथाखौ बुंदों। निस्सय जोंनि इउपिपिएल हान्जायाबो साननैसो उनाव बेफोरनि सायाव माखासे खोथा बुंगोन। थ' बियो बिजेपि हान्जानि खोथा, बिथांमोना मा बुंदों मा बुङाखै। जोंहा जिहेतु दासिमबो जोङो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारावबो जहाय जों जिहेतु जथाय सरकार सालायगासिनो दङ, दासिमाव आंनि सानस्रिनायाव नोजोराव बेबायदि जोङो मोनबो नुहुराखै।
अदेबानि फैगौ बिसायख'थिनि समाव बबे पार्टिया मा स्ट्रेटेजि लानानै खामानि मावलाङो बे गावबागाव पार्टिनि जागोन। दासिमाव नोंथांमोननि हान्जाया माबायदि? दासिमाव आंनि खाथियाव जेबो इनफरमेसन गैया आरो बिनि सायाव आंहा बुंनायनि दा माने पावारबो गैया होननानै आङो बुंगोन। दा जियानो जा जोङो नैबेखौ नुबाय थादों दिनैनि दिनावहाय जितु आंनिसिम जिखिनि इनफरमेसन दङ जे बिटिआर ओनसोलाव थानाय जायफोर बिजेपिनि दैदेनगिरिफोर बिथांमोना मुख्यमन्त्रिनो चिफ मिनिस्टारनो माखासे रं मेसेज आरो फल्स रिपर्टफोरखौ हरबाय थायो। थ' बे हिसाबैनो निस्सय बिथाङा माखासे रिपर्ट मोनदों आंनि मिथिनायाव जे बिथांमोना गोबाङानो बुङो जिहेतु एखनब्ला सावरायलायनायावबो हसा मिसायै जों रायलायलायनायावबो बुङो बिथांमोना बुङो जे गाबोन जुदि इलेक्सन जायोब्ला जों बिजेपि हिसाबै 35टा समस्तियावनो देरहागासिनो दं। 40टानि गेजेराव 35टा समस्तियावनो देरहानो थांगासिनो दं। निस्सय बेफोर रिपर्टफोरखौ CMनो हरदोंनो जानांगौ आरो बेखायनो बिथाङा बेखिनि खोथाखौ बुंदों। खिन्थु आंहा सन्देह दङ जुदि गाबोननि समावहाय इलेक्सन जायोब्ला बिजेपिया 40-39 सिटआव देरहागोन ना देरहाया। खिन्थु आं हिसाबै UPPL हिसाबै जोंहा मोनसे कनफिडेन्स दङ गाबोननि दिनाव जुदि बिसायख'थि जायोब्ला 26+ सिटआवहाय UPPLआ देरहानो थांगासिनो दं। बेयो रोखा। नोंथांमोनहा लिरना लाबानो जाबाय।